हेलौ लोगोफोर नायदो आङो नैबेयाव मा खालामनो नागिरदों नोंथांमोननो मोनसे एकदम माबा मोनसे दिन्थिनो नागिरदों आरो आंना लोगोफोर दिनै बोथोराथ' ओरैबायदि गरम ना जोंहा नैबेयाव आङो मोनसे टेस्टिं नायनो नागिरदों आरो ना जोंहा दिनैनि बिदुङाथ' जेनेबा मिथिनाय बायदिबा गासै 39 थांदों दै ओमफ्राय आङो नैबेयाव दाउदैखौ थारमाने एवनो नागिरदों आरो ना माबायदि जायो नायनो दै लोगोफोर मोनोना मोना ओरैबायदि गरम बोथोरा आयो थावखौ होनोसै आं दायो गवानो माथो थाव दै माबाना हो लुना हो नायनो दे माबायदि जामारो बेसांनि बिदुं दङ जाबाय दे दाउदैखौ देलाय बनायलाय दाउदैखौ नायस्रानि मोनोना मोना रानजोब्बाय माथो दाउदैखौ नै बिदि बनायना लाग्रोनोसै आरो ना अरिजिनेल नायस्रानो मानसिफ्रा दिन्थियोना बिदि माने थिं गुदुं मा गुदुङाव दाउदै एवनानै दिन्थियो आंबो बेखौ थारमाने प्रमान नायस्रानो आरो ना सान्दुंजों दाउदैया मोनमारोना मोनमारा देलाय लखबलाय दे लुना हो थावा दुंबाय दै लोगोफोर थारमाने जामारनो हागौ दै खिन्थु सम नांगोनदां नायनि र' होबाय दायो नै दाउदैखौ नाय दे नुदोंना स्रेम स्रेम होनलायदों नै मोनाखै माथो नायनि र' मोनोना मोनमारा मावै जानानै थांदों बुरिया मोनगोन आङो नायस्रानि खै मिनिटनि उनाव मोनो दै